खोनासंलाय, नों माबा बावलांबाय जानो हागौ आंखौ। जोंनि नुनाय सिमाङा बिदिथ' नङामोन ना। बोथोरा सोलायो मिथिगौ, समा सोलायो मिथिगौ, मानसिया सोलायो बेखौबो मिथिगौ, नाथाय बेखौसो मिथियामोन आं, नोंबो सोलायलांगोन। बियो मिनिनायमोन आंनि, बबावबा गोमालांबाय फिलिंसमोन, बहाबा गोमालांबाय, जायनि थाखाय आं मोनसे समाव गासैबोमोन। दिनै आं बिनिनो जेबो नंला। जिउमोन बियो आंनि, आरो जिउआलाय सानसे नङा सानसे थांफिनखायोना।